खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो फिन हिंसायारि जाथाय गोजोननि नोगोर क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 28 नं गसाइगाव बियाबाव फिन हिंसायारि जाथाय बिसायख'थिखौ लानानै बिटिआरआव खनले हिंसायारि जाथाय जादों बिपिएफ दोलोनि बिसायख'थिनि अरायजोर नङै मावखुलि गंनैखौ थेर बेथेर खालामदों दुथांफोरा बे हिंसायारि जाथाया 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय मालगुरि आरो आमलाइगुरि गामियाव जादों बे हिंसायारि जाथायखौ बबे मोनसे दोलोआ खालामदों बेखौ रोखायै बुंनो हायाब्लाबो बेरेखा दोलोखौनो खालामनायनि सन्देह खालामदों बिपिएफ दोलोआ बे जाथायखौ पुलिसनो खौरां हरनायाव पुलिसआ जाथायथिलियाव फैनानै जाथायखौ नायबिजिरफैदों आरो दायनिगिरिनि हेंथायै राहा लानो थाखाय रादाय होलांदों बेनि अनगायैबो बे हिंसायारि जाथायनि हेंथायै बिपिएफ दोलोआ सराइबिल पुलिस थानायाव एफआइआर होगोन होननानै फोरमायथिदों आरो प्रमद बर' बिथांखौबो बेनि सायाव राहा लानो थाखाय खावलायदों फोरमायथिबावनाय बायदिब्ला बे हिंसायारि जाथायखौ दुथांफोरा मोनानि 8:30 रिंगासो समाव खालामदों मख'नो गोनांदि बिनि सानसे सिगांबो गसाइगावआव बिपिएफ दोलोनि मददगिरिफोरनि गारियाव गिदिर अन्थाइ खुबैनानै दुथांफोरा गाग्लोबदोंमोन नेशनेल स्पर्ट्स एवार्ड्स कमिटिया 11 गेलेगिरिफोरखौ भारतनि जौसिन गेलेनायनि बान्था मेजर ध्यानचान्द खेल रत्न एवार्डनि थाखाय सायख'दों एबा नमिनेट खालामदों बेनि मादाव आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाय जाय टकिअ अलिम्पिक्स 2020 आव ब्रन्ज मेडेल देरहासारनो हादोंमोन बिथांनि अनगायैबो अलिम्पिक गल्ड मेडेलिस्ट नीरज चोपड़ा रेसलार रवि दहिया फुटबलार सुनील छेत्री क्रिकेटार मिथाली राज शुटार आबानी लेखारा बिथांमोनहा सायख'जादों बेनि अनगायैबो आरो माखासे बेराफारसे नेशनेल स्पर्ट्स एवार्ड कमिटियाबो बे बोसोराव सा 35 गेलेगिरिफोरखौ अर्जुना एवार्डनि थाखाय नमिनेट खालामदों सा 35 सायख'जानायनि मादाव 2020 अलिम्पिकआव भारतनि थाखाय ब्रन्ज लाबोनो हानाय मेन्स हकी टीमनि गासैबो गेलेगिरिफोर आरो पेरालिम्पिकनि गासैबो मेडेल देरहागिरिफोरजों लोगोसे माखासे गेलेगिरिफोरबाव मख'नो गोनांदि भारतनि जौसिन गेलेनायनि बान्था मेजर ध्यानचान्द खेल रत्न एवार्डनि मुङा बावैसो सिगां प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांजों सोलायजादोंमोन बे बान्थानि मुङा सिगाङाव राजीव गान्धी खेल रत्न एवार्डसोमोन एक्स एनडिबि आरडि ग्रुपनि जायफोर फिल्डआव ओंखारनानै खामानि मावदों बिथांमोनहा बिपिएफ दोलोखौनो मदद खालामगोन बे खोथाखौ बुंथियो दि हारिमु बिथाङा बुंथिदों दि जायनाखि माखासे सान सिगां एक्स एनडिबि आरडि ग्रुपनि माखासे दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल दोलोखौ जानो गोनां उफ्रा बिधानसभा बिसायख'थियाव मदद होगोन होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावदोंमोन बेखौ बिथांमोनहा आफादजों सावरायालासे गावसोरनि गोसोनि साननायखौसो फोरमायथिदों होननानै बुंथियो बिथाङा लोगोसे एक्स एनडिबिफोरा सोरखारनि हेंथा नङा नाथाय सोरखारासो एक्स एनडिबिफोरा रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे बारग' एनडिबिफोरखौ उदां खालामनो जि सुबुं गौमा होज्रिख्रावनाय हाबाफारि लादों बेखौ मोजाङै गनायनानै लानो हायाखै एबा पजिटिभै लानो हायाखै नाथाय रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे एक्स एनडिबिनि उदांनि थाखाय सोमावसारनायखौ बिटिसि सोरखारा पजिटिभै लानानै मदद होयोब्ला मोजां जागौ होननानैबो बुंथिबावो बिथाङा बेनि अनगायैबो उफ्रा बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै साननैसोनिफ्राय एक्स एनडिबि आरडि हान्जानि गेजेराव सोर दोलोखौ मदद होगोन आरो सोर दोलोखौ मदद होआ बेखौ लानानै बेले बेजे सोमजिदों बेनि सायाव दि हारिमु बिथाङा बुंथियो दि उफ्रा बिसायख'थिखौ लानानै बेले बेजे जानो गोनांथि गैया सिगां जेरै थोंजोङै बिपिएफ दोलोखौ मदद होदोंमोन बे बिसायख'थियावबो बिपिएफ दोलोखौनो मदद होगोन होननानै फोरमायथियो लोगोसे बुंथिबावो दि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव एनडिबिफोरजों जि गोरोबथा जानो गोनांमोन बेयाव प्रमद बर' बिथाङा एक्स एनडिबिफोरखौ गाब्र'होदों बेनि थाखाय एक्स एनडिबिफोरा दुखु दङ आरो गोलाव सम एक्स एनडिबिफोरा दुखु खस्थ'नि गेजेरजों जि सोमावसारबोदोंमोन बेखौबो प्रमद बर'आ बे गोरोबथानि गेजेरजों दैयाव थांहोजोब्बाय मानोना एक्स एनडिबिफोरा गासैखौबो रेहाय होनानै जेनेरेल एमनेस्टिनि गेजेरजों जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायखौसो लुबैदोंमोन नाथाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों केस बोखारनाया हाइनास आरो नन हाइनासनि गेजेरजोंसो जागोन बेनि अनगायैबो बिटिआरनिफ्राय गामि दानख'नायनि बाथ्रा दङ बेफोर गासैखौबो लानानै एक्स एनडिबिफोरा दुखु दङ होननानै फोरमायथियो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि खुगायाव मोनसेल' राव दङ नंखाय खोथा बुंनानै रायजो राजाफोरखौ थगायनाय होननानैबो फोरमायथियो बिथां दि हारिमुआ बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथाया भारत संबिधाननि सिङाव थानाय मोनसे एकर्ड नङा बेयो मोनसे डेभेलपमेन्ट पेकेजसो जाय डेभेलपमेन्ट पेकेजनि गेजेरजों इउनिभार्सिटि फ्लाइअभार स्कुल कलेज बेफोरबायदि जौगानायनि खामानिया मावफुंजागोन बे पेकेजखौ लानानै एक्स एनडिबिफोरा हेंथा गैया नाथाय बे गोरोबथानि गेजेरजों बर'फोरनि खहा जागासिनो एबा जानो थांगासिनो दङ होननानैबो फोरमायथिबावो दि हारिमु बिथाङा
बाक्सा जिल्लानि 2 नं सनापुर गामिनि प्रबिन ब्रह्म आरो पुर्णिमा ब्रह्मनि फिसाज्ला केशव ब्रह्म बिथाङा दिल्लीनि इन्दिरा गान्धी स्टेडियामाव थांनाय 20 अक्ट'बरनिफ्राय 22 अक्ट'बरनि गेजेराव जानाय हादोरारि रेसलिं गेलेनाय बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहासारनो हादों। बिथाङा गिबि खेबनि थाखाय बादायलायनायावनो बे ब्रन्जनि मेडेलखौ देरहासारनो हादों होननानै मिथिहोदों। केशव ब्रह्म बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला बिथाङा निकासि क्लाबाव थांनाय 2019 मायथाइनिफ्रायनो ट्रेनिं लाबोबाय थादोंमोन। फोरमायथिबावनाय बायदिब्ला जायनाखि बिथांमोनहा दुखिया नखरनि बेनिखायनो दिल्लीयाव थांनाय समाव न'आव थानाय मोसौ बोरमा बायदिखौ फाननानैसो थांनो गोनां जादोंमोन आरो सोरखारनिफ्राय जेबो मदद मोनाखैमोन होननानै बुंथियो। जुदि सोरखारा मदद होयोब्ला गोजोननाय मोनगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा। मानोना बिथां केशव ब्रह्मआ इन्टारनेशनेल लेभेलाव गेलेनायनिबो सिमां दं होननानै फोरमायथियो। केशव ब्रह्मनि बिफा प्रबिन ब्रह्म बिथाङाबो फोरमायथियो दि जायनाखि बिथाङा सासे आबादारि बेनिखायनो ट्रेनिं होबोनाय समनिफ्रायनो गोबां जेंनायाव गोग्लैबोदों। सोरखारा मदद होयोब्ला गाहाम जागोन होननानै फोरमायथियो जाहाथे फिसाज्ला केशव ब्रह्मआ इन्टारनेशनेल लेभेलाव बादायलायहैनानै देरहासार जानो हायो। चिरां जिल्लानि सुभाष बर' मुंनि सुबुङा गोमानानै दङ। फोरमायथिनाय बायदिब्ला चिरां जिल्लानि राङिजरा गामिनि थागिबि ललित बर'नि फिसाज्ला 32 बोसोर बैसोनि सुभाष बर'आ बेंगालराव खामानि मावनो थाखाय थांनाय 19 अक्ट'बरावनो न'निफ्राय ट्रेनजों थांदोंमोन आरो बिथांमोनहा गासै 7 जालांदोंमोन। 21 अक्ट'बराव बेंगालराव सौहैदोंमोन, नाथाय सौहैनायनि उनावनो देहाया लोरबां जानानै थाल गैयै जादों आरो लोगोफोरा थाग्रा खथासिम बिथांखौ लानानै थांदोंमोन। नाथाय हरनि 1 रिंगासो समाव खथायाव थाग्राफोरा थाल मोनदोंदि सुभाष बर'आ खथायाव गैला आरो रावनोबो खोन्थायालासे बहाबा थांबाय। बे साननिफ्रायनो गोमानानै थानाय खौरांखौ बेंगालराव खामानि मावनो थांफाग्राफोरा सुभाष बर'नि नखरनिसिम खौरांखौ दैथायहरदों। दा सुभाष बर'नि अनजालि बिसिया गावनि फिसाय सुभाष बर'खौ बहाबाफोर नुसनबायोब्ला गावनो खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। बिथांनि कन्टेक्ट नाम्बारा 8811870378 आरो गुबुन मोनसे नाम्बारा 9957847821। मोनसे मिथिहोनाय, गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै जोंनि बर' सुबुंफ्रा गोमाहैनाय जाथाया बियो गिबि खेब नङा। बेनि सिगांबो बेबायदि गोमाहैनाय, ट्रेन स्टेशननिफ्रायनो गोमानाय, थाल गैयै जानानै गोमानाय गोबां खौराङाव मोनबोबाय थानाय जादों। मा जाहोननि थाखाय बेबायदि जाथाय जायो बेखौ मिथिस' हायाखै। UPPL दोलोखौ मदद होनो ओंखारबोबाय मिसेस इउनिभार्स किरण बर' आरो मुलुगनां खारनाय गेलेगिरि कन्जु बर' बिथांमोनहा। UPPL दोलोनि बिजाथिखौ मदद होनानै आसाम बिधान सभा उफ्रा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों मिसेस इउनिभार्स किरण बर' बिथाङा। आसाम बिधान सभानि उफ्रा बिसायख'थियाव 58 नं तामुलपुर बियाबनिफ्राय UPPL दोलोनि बिजाथि जलेन दैमारि आरो 28 नं गसाइगाव बियाबनि UPPL दोलोनि बिजाथि जिरन बसुमतारी बिथांमोनहानो 100% देरहासारगोना रोखा होननानै बुंथियो बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि रायजो राजाफ्रा फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो UPPL दोलोखौ मदद होदों। प्रमद बर' दैदेननाय सोरखाराबो जि दानानै जिउ खुंबोनाय, हाथाय बाजाराव फालांगि खालामनायजों लोगोसे जि दानायनि दारिमिन बायदि गायसंनानै रायजो राजाफोरखौ मदद होनो थाखाय गोख्रों बिथांखि लादों आरो बेनि थाखाय कौटि रांनि बाजेट खालामखानाय जाबाय होननानैबो फोरमायथिबाव बिथां किरण बर'आ। गुबुन फारसेथिं मुलुगनां खारनाय गेलेगिरि कन्जु बर' बिथाङाबो प्रमद बर' दैदेननाय UPPL, BJP, GSP मित्रजोट सोरखारखौ हेफाजाब होनानै आसाम बिधान सभा उफ्रा बिसायख'थियाव UPPL दोलोनि बिजाथिखौ मदद होनानै फोसावदिं मेल खुंदों। बिथाङा बुंथिदोंदि जोंनि ओनसोलनि लाइमोन गेलेगिरिफोरा रांखावरिनि आंखालनि थाखायनो माहारियारि आरो मुलुगनाङारि थाखोआव गेलेहैनो हाया। बेनि थाखाय BTC खुंथायनिफ्राय गेलेगिरिफोरखौ नोजोर होनाया गाहाम होननानै बुंथियो बिथाङा। 28 नं गसाइगाव बियाबाव BTCखौ फोजोबस्रांग्रा माखासे भाइरास गिदिंगासिनो दङ। बे भाइरासनि मुङानो जादों PUBG होननानै बुंथियो पारमिनास नार्जारी बिथाङा। पारमिनास नार्जारी बिथाङा बुंथिदोंदि जायफोरा बड'लेण्ड नांला होनानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमांखौ फोजोबस्रांनानै BTR गोरोबथा लानानै फैदों बिथांमोनहानो जाहैबाय PUBG। बे PUBG भाइरासआ लाइमोनफोरखौ फोजोबस्रांगासिनो दं होननानैबो फोरमायथिबावो। लोगोसे पारमिनास नार्जारीनि बायदिब्ला साब्रै PUBGआ जाहैबाय पिआवनो दङ प्रमद बर', इउआव दङ उरखावगोरा ब्रह्म, बिआव दङ बिश्वजित दैमारि आरो जिआव दङ गबिन्द बसुमतारी। बेनि उनाव कभिड-19 डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दङ। गासै 7 भाइरासआ 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबाव बायदि बायदि लब दिन्थिनानै गिदिंगासिनो दङ आरो बे भाइरासखौ होखारनो नांगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा।
लोगोसे बर' हारिखौ फोजोबस्रांनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया सोलो खालामगासिनो दङ होननानैबो फोरमायथियो आरो एनडिबिफोरखौ सिगि सग' खालामनानै बुरखायनानै आलादा बड'लेण्ड रायजो नांला होननानै लिरहोबाय नाथाय दासिमबो बड'लेण्ड मोननायनि राहा दंबावो उदयाचलनि गेजेरजों आलादा रायजो लाबोगोन होननानैबो दाबि खालामबावो बिथाङा बेनि थाखाय सुबुंखान्थिजों सोमावसारगोन होननानैबो बुंथियो पारमिनास नार्जारि बिथाङा रायजोआव मोनबा बियाबाव उफ्रा बिधान सभा बिसायख'थिया खुंजानो गेजेराव सानसेल'सै 30 अक्ट'बरावनो मोनबा बियाबाव रायजोआव उफ्रा बिधान सभा बिसायख'थिया खुंजागोन बेनि थाखाय फोसावदिं मेल खुंनाया मैया थुंगेबाय मोनफ्रोमबो दोलोनि दैदेनगिरिफ्रानो मैयानि जोबथा बिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंनायाव हाद्रि खुफुंलायनाय फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोन्दों रायजो राजाफोरनि गोसोखौ गावनि दोलो फारसे बोनो थाखाय दैदेनगिरिफ्रा बायदि राव बुंथिदों बेनिनो मैयानि जोबथा सानाव गुबुन दैदेनगिरिफ्रा गारि मटर हेलिकप्टारजों फोसावदिं मेल खुंदों नाथाय भटार पार्टी इन्टारनेशनेलनि 58 नं तामुलपुर बियाबनि बिजाथि राजकुमार बर' बिथाङा हारसिङै साइकेल सालायनानै गामि गामि हाबनानै फोसावदिं मेल खुंनायखौ नुनो मोन्दों बिथाङा बुंथिदों दि गोबां एमएलए मन्त्रि दङ नाथाय बिथांमोनहा रायजो राजानि जेंनाखौ माब्लाबाबो खोनासङाखै बिजेपिनि मन्त्रि एमएलएखौ बिदाय होनो थाखाय भटार पार्टी इन्टारनेशनेला रायजो राजानि जानानै ओंखारबोनो गोनां जादों होननानै फोरमायथिनायजों लोगोसे गेस सिलिन्डारनि सावगारियाव भट होनो थाखाय खावलायो बिथाङा गुबुन फारसेथिं बिजेपि इउपिपिएल दोलोआ गोख्रोङै फोसावदिं मेल खुंबोबाय थानायनि उनाव मैया जोबथारनायाव बिजेपि इउपिपिएलआ जयै खौरांगिरि मेल खुंदों खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिजेपिनि दैदेनगिरि बिथाङा बुंथिदों दि बिपिएफ दोलोआ गोबां खोथा फोसावथिंबोबाय जेरै बिपिएफ दोलोआ मित्रजोटनि बाहागो जाबाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माजों सावरायलायगासिनो दङ बायदि बायदि नाथाय बेफोर गासैबो नंखायजोब मित्रजोटआव बिजेपि एजिपि आरो इउपिपिएल दोलोआनो थागोन फैगौ 4 बोसोरसिम प्रमद बर' बिथाङानो बिटिसिनि चिफ महरै थागोन होननानै फोरमायथियो बिथाङा आरो बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंनायाव बेखौनो हमदांनो हादों इउपिपिएलनि बिजाथि जलेन दैमारि आरो जिरन बसुमतारी बिथाङानो गोबां बांसिन भट लानानै देरहासारनो हागोन आरो रोखा होननानै बुंथिबावो बिथाङा प्रमद बर' बिथाङाबो बिसायख'थि फोसावदिंनाय दैदेनगिरिफोरखौ साबायखर बावनायजों लोगोसे मेल मिटिंफोराव बाहागो लाफैनाय रायजो राजाफोरखौबो साबायखर बावहरो गुबुन फारसेथिं बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो 28 नं गसाइगाव बियाबाव बिपिएफनि बिजाथि ध्रुव कुमार ब्रह्म नार्जारिनि जानानै फोसावदिं मेल खुङो बिथां हाग्रामा महिलारिया बुंथियो दि प्रमद बर'आ मोनखानाय गोहोखौ खोमानानै लाबाय लोगोसे बर' हारिखौबो फोजोबस्रांबाय आरो प्रमद बर'आ जेब्लासिम बिटिसिआव थागोन अब्लासिम बर' हारिया जोबस्रांलांबाय थागोन होननानै बुंथियो बिथाङा दिनैनि भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों